ओरैबायदि नै खैराबारि टु गरायसर मेन र'डआ गावस्राजोब्बाय आरोना लोगोफोर नै गारि थांनो हाला बेयाव ओरैबायदि जाबाय आरोना नै माबायदि गावस्रा लांदो लामाया ओरैबायदि लोमखादो नै अखा हागासिनो आरोना दाबो साथा लादोसो मैया बन्द' खालामना दोनबाय आरोना बिथिं थांनो हाला लोमजुस्राबाय दख' बारासो लोमबाय नै वाव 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 लंबाय गोरलायनानै देलाय ओइ बायबाय नामा क'क्राझार दं नायना फैनो र' क'क्राझार नायखो र' नावखौ सलायलायनि नाव गाखोबाय ओइ इथिंबो नाङा अय मुथिलांदो जाबाय लासै लासै लांनांला एसे लांनांला नेया नाव गाखोदो आरोना दायो जाबायलै नाव जावगासिनो आरोना नै फार्स्ट टाइम नाव गाखोनो मोनदों आरोना थालिरनि नाव आं दिनै फार्स्ट टाइम वाव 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 बरिया नांदो मजा नांदोलै गाखोनानै मजा नांदोलै आङो निया नावआव गाखोनानै मजा नांदो फार्स्ट टाइम बाबा दै बानायाव वाव जेनतेन मोनफैबायलै गोजौ गोथौनिफ्रायनो जावै जावै बिथाङा जावगासिनो नै लामा मोनफैबाय जों दासो नै गावख्राजोब्बाय आरोना लामाया नै मेन र'डआ गरायसर खैराबारि टु गरायसर थांनाय लामाया गावख्राजोब्बाय आरोना नै सेस लोमजोब्बाय निया जि गोथौ खुरखाबाय मेन र'डआ मोनफैबाय आरोना जों मेन र'डआव ओरैबायदि खुरखाखाबाय नै न'आव थांसिगोन आरोना बिथांमोना बिसोरनि न'आ बै नै बेखिनियाव आरोना आंनि खिनाव लोमजोब्बाय आरोना थांसिगोन न'आव बिसोरो दे होमबा थांदो फार्स्ट टाइम नाव गाखोबाय आरोना थालिरनि नावआव लोगोफोर गाखोनानै गाहाम नांबाय बाहाय ओरैबायदि लोमखादो नै सेस भिडिअखौ नायनानै बोरै नांखो नोंथांमोना भिडिअखौ नायनानै मोजां मोनोब्ला लाइक शेयार कमेन्ट खालाय आरो साबस्क्राइब खालामबानो